फुंनि गोजोननाय बयखौबो आंनि चेनेलाव दिनैहाय जोङो बानायसोजों आंजों भिडिअ खालामनाय जाबाय आरो दा बानायसोजों आंजों मा खालामनो थांगोनलाय बानायसो बेखौ नुबाय औ मा बिलाय मा होनो बेखौ रुवासिं रुवा औ दायो जों बादारि माने बन थांनो दाननो नागिरदों बन सिनहैगोन बन दानग्राखौ मा होनो बादारि होनो खालामनाङा रुवायाव दिनैजाय इदि अखायसोलै बिदिसो दा जोङो थांगासिनो दं आंबो लाबाय नै रुवाखौ आंना देन्जार गोलावखा नै रुवाया नायसाय जोङो दा बन सिनगोन नै बेजों थांनांगौ जाहैबाय नै वा बे सिङावनो दं बना फै उफाय गैया सिननांगौबो जायो गेसालाय दङ गंनै दङ जोंनाव गेसा मानसिया ओरैबायदि बुरजाखा मथा मथि गेस गंसेया 26 दिनल' थाङो ओमफ्राय बेसेबां गेस सोनो ओंखायनो गेजेर गेजेर अरजोंबो संनो होननानैहाय जोङो बन सिननोसै आरो नै बना बेनो दहाय फुङाव आं एसे सिनदों खावसे सिनदों ने बुंगौ बेलाय बानायसो आंजों दहाय थगायजादों खावसे सिनदों होननानैहाय थगायदों आरो आंखौ माने फुङावनो सिखारनानै सिननाय जादों आं बे बनखौ माने गरम देहायाबो गरम जाथों होननानैहाय फुङावनो सिखारनानै सिनदों आं दा जायै लोङै जोंनि नैबे बनखौ दा सिननो फैफिनबाय आरो दे बानायसो सिनलाय खेबसेनो सिनखावनो हागोन ना हाया बनाबो जा गिदिर गिदिर नै साफ्रोमबो मानसिखौनो बुङो आङो आरो नोंथांमोना सानना जाया गोरोंद्राय बिदि नङा माने बिदिनो मावनांगौ दांनांगौ एसे गोलोमदै गहोनांगौ आरो जाहाथे नोंनि देहाया थिगै थायो जोंथ' मानसि हिसाबै बायदिसिना जायोना जेरै अमा बयलार बायदिसिना थिग बेफोरो जानायावल' गोथाव नाथाय जोंनि देहा सिङाव मोनसे बिजानु सिस्टेम हाबनानै थायो आरो थिग बेफोरखौ गगारहोनो थाखाय जोङो बेफोरबायदि बनखौ सिनावबा गोलोमदै गहोनांगौ आरो माने एक्सारसाइसआवबो थानांगौ ने जाहाथे जोंनि देहाया फ्राद थायो आरो बेमार आजारफ्रा साग्लोबनो हायो होजोंसै दे बानायसो होलाय बा खनसे गाहामजों गावहोनो नागिरखायो माथो गोराथार नामा एसे गान्थि साइज नालाय माला बरिया गान्थि दं इसलि बननि दे हो औ लागाय बवा खनसे गाहामजों गावखायो ओरैबायदि बोलो गोराखा बवा खनसे गाहाम थुब्ला होखायो हाबानि सिननांगौ दंबा औ हाबानि सिननांगौबा बिराद देन्जार गोरों बन सिननो आंबो सिननि बिदिब्ला बवा बडि जाहांखाबायथ' दे बेखौ खनसेनो गावहोगोन नोंथांमोना नायलांबाय आरो बेखौ खनसेनो दा दे बवा हामारोलै बोलो गोराथार हामारो डेन्जार बडि जाबावबाय रा बानायसोना नै बानायसो वा बडिया देखायलाय ओरै बारनानै एसे वा जाहांखाबायद्रा ओरैनोबो दे ओरैनोथ' दाबोसै औ दा जोंनि देहाया फ्रादैनो दं आरो औ फुरा फिगारफ्राबो बडिया दाबोसै एक्सिलेन्ट ना मा होनो दे उदैया देखायलाय एसे बेदर बवा सिक्स पेक ओंखारखासैद्रा बिदिनो एक्सारसाइज खालामबाय था बानायसो सानसे समाव नोंबो माने साक्सेसफुल जानो हानाय बायदि WW गेलेनो हानाय बायदि बडि बिल्डार जानो हानाय बायदि ना मा होनो बानायसो बिदिनो WW गेलेनायखौथ' बहा
एसे देहाखौ गाव गावनिखौ फिदै लाखिब्ला बेमार आजारफ्रा साग्लोबनो हाया मानसिखौ थिगैनो थायो देहाया दोननोसै रानबाय थासिगोन इयो जों बयबो ओरैनो थानो नाङा सम मोनोब्ला न'नि खामानिफोरखौबो जोङो मावनांगौ ओरैनो थायोबा बेमार आजाराबो फैयो ओंखायनो जोङो एक्सारसाइज जानाय बायदि बेफोरबायदि न'नि खामानिखौबो मावनांगौ आरो थुब्ला ने बे गावखाबाय आरो गावबाय डेन्जारखा आरो होबाव र' बनसिनाव जोबोद एक्सपार्ट आङो आरो टाइम खाथायना हाजिरा थाखाल' जानोबाबो आंखौ लेंलां एक्सपार्ट आंबो हाजिरा नांगौबा आंखौ लेंलां बानायसोआ डेन्जारलै जोंना वाव रोङो हाथायाव दे हाथायाव थांनो नागिरदों नै दा आंनाव सोंफैदों आरो बिफा फैसाया बेसे बुरजा लांनांगौ होननानै बेफोरबायदि सोंफैदों आरो अब्ला जोङो बे बनखौ मानि थाखाय सिननाय जादों होनोब्ला जोंनाथ' ख्रिस्टमासआ फैगासिनो दङ नालाय बिनिखायनो जोङो दा बे बनखौ सिननानैहाय रेडि खालामनानै दोनखानाय जाहैबाय आरो मास मोनसेल'सै जोंना ख्रिस्टमासआ दा जों बानायसोजों आङो सिनदों बानायसोआबो बन सिननाय खामानि मावनाय बिराद आखा फाखा मोजां मानसिया बोसोनबो लायो गिदिरफोरखौ मान होयो ओरैबायदि मोजां आरो जोङो दा सानैजों सिनबाय एसे बुरजा जाबाय माखासे दंबावो नै फिसा फिसा रेस्ट लादों बोथोराबो बिराद मोजां खोमसि सान्दुं दुङा सान्दुं गोसाबो नङा बिनि थाखाय जों बिराद मोजां मोनदों आरो खामानि मावनायाव अखा हाहां जादों ओमफ्राय ओरै आं गोजौआव देखायनि नै गोजौआव जोमै लाजोबदों आरो अखा हानो हागौ दसेनि उनाव नै बेलाय नै गासिबो जोमै गोजा दा मोनाफ्राव हानो हागौ आरो बारा थिग गैया जायगा जायगा हादोंबो जानो हागौ अखाया ना मा होनो बानायसोआ अखा हानो हागौ दा दिनै गोबां अखा हानो हागौ मानसिफोरनि न'खराव अनलायनाय फैनो हागौ आदसा ओमफ्राय दे बानायसोआ जोंना खन्थाइ शायरि आवरायनायाव बिराद मोजां दे फंनैसो होनानै होसाय दे बेखौनो बोथोरनि बागै बोथोरनि थासारिखौ नोंसिनि सायाव लाबोनो नागिरदों दिनै अखा हाहां जानो हागौ बेलासिनि 4टा 5टासिमाव हानो हागौ बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैनो हागौ आदसा सोरबा बिदा फंबायजों बुलायलायनो हागौ सोरबा बायदिया बिदिनो बायदिसिना जानो हागौ थिग बेनो आरो लोगोफोर दानिया बिदा फंबायनि गेजेराव नांलायलायनाय फैनो हागौ होनदों नालाय आङो बिनि बागै बुंनोसैलै आं मानो होनबा बिदायाबो फंबायाबो सेंग्रा बिदायाबो सेंग्रा मानो होनबा बिसोरो हिनजाव लायाखै हिनजावनि थार गुमुरखौ मोनाखै बिदायाबो फंबायाबो थार गुमुरखौ मोनाखै बिनिखायनो बिसोरो हौवाजों हौवा बारा सुखुलाया आदसा बेनो आरो लोगोफोर गाज्रि मोना आंनि शायरिखौ खोनानानै नोंथांमोना माबायदि मोनखो कमेन्ट सेक्सनाव थाक खालामनो हरबानो जाबाय जाहाथे आरो बिनिख्रुइ साबसिन आं नोंथांमोनसिम बानि भिडिअ लाबोनो हायो स' बेनो आरो लोगोफोर नोंथांमोननि रायजो राजानि सापर्ट मोननानै आरोबाव बिथाङा साबसिन खन्थाइ शायरि आवरायनो हायो जेन' नोंथांमोननि अनसायनायाव ने बेनो आरो लोगोफोर गोजोननाय थाबाय बानायसो हाबाय जोङो दा बनखौ सिननो जोङो दा न' फारसे थांसिगोन फैदो बानायसो हेल' हाबाय दा हानानै माबायदि मोनखो गोसोखौ कुल मोजां मोनसे खामानि साक्सेस मोनसे थांखि लानाय जाफुंब्ला बयहाबो आलदा रोखोमनि गोजोनो नालाय बिदिनो मोनबाय जों दा अब्ला जोङो मिशन साक्सेस अब्ला जोङो न' फारसे थांगासिनो दं ने दा आङो न' फारसे सफैबाय न'आव सफैबाय आरो आं दा न'आव बेनो नै जोंना न'आ गरिब अबस्था मा मैगं सायखो
सफैबाय लोगोफोर न'आव सफैबाय खामानिया जोब्बाय दा आङो भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नो सानबाय नोंथांमोना जायफ्रा आंनि बे भिडिअखौ नायनानै मोजां मोनदों नोंथांमोना लाइक शेयार कमेन्ट खालामहरदो आरो बाय बाय